गिबियावनो आङो साबायखर होयो गोजोनथाव बाथ्रा मानो होनब्ला दिनै जों UPPL सरकार सालायनाया बोसोरनै जालांबाय लोगोसे जों दिनै लोगो लोगोनो जोङो UPPL सरकार BJP सरकार एलायन्स खालामनानै 2 बोसोरनि उनावनो जों दिनै गोमोथाव आरो सोमोनांथाव जों खामानिखौ जों मावनो हादों जिहेतु जोङो गोरिब गुन्द्राखौ लानानै बे सरकारखौ जोङो नाजाथाबनानै जोङो देरहाहोदोंमोन जों दिनै बेनि फिथाइखौ जों मोननो हादों जोंनि गोसोआव दिनै मा बुंगोन एनेका गोजोननाय फैदों गोसोआव रंजानाय फैदों गोरिब गुन्द्राफोरखौ जों दिनै अनखांनो हादों मानो होनब्ला दिनै जि नखराव जों फैदों बे नखराव जोंहा नुनाय बायदिब्ला बिसोरो जेबो गैया बिमा बिफाया खस्थ' खालामनानै बिथांमोनखौ फरायहोदों गय खिलि खावनानै बिनि बिमाया बे गथ'खौ फरायहोदों दिनै बे गथ'आ बिमा बिफाखौ मान होनानै जोंनि सरकारखौ मान होनानै गावनि नाजानायनि गेजेरजों दिनै जोंनि बे भरला VCDC आव बेबायदि गोमोथाव आरो गोजोनथाव रादाबखौ लाबोदों बेयावखाय आङो बे गथ'नि सायाव रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय लोगोसे जोंनि बे दैदेनगिरि मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि UPPL नि मानगोनां प्रमद बर' बिथां लोगोसे जोंनि सार मानगोनां गबिन्द सार बिथांमोना दिनै खोथायाव जेरै बुंदोंमोन जों कारापसनखौ जोङो नागारनानै जों थाइसेबो जोङो रां रुफा लायालासेनो गोरिब गुन्द्रा बा क्वालिफाइड गोनां गथ'फोरखौ जोङो बिना फैसाजों जोङो साकरि होगोन होनना बुंदोंमोन दिनै बे बाथ्राया जानो थांगासिनो दङ जों बेयावनो जोंहा गोग्गानाय दं आरो दिनै गोबां गथ'फोर दंबावो बेबायदिनो नाजानाय जों नुबोदोंमोन सिगाङाव थाखा फैसा होआब्ला साकरि मोना नाथाय दिनै जोङो नुनो मोनदों बे गथ'आ दिनै थाइसेबो बियो रां होआलासेनो बिथाङा दिनै देरहानो हादों बेखौनो जोङो UPPL सरकारखौ जोङो साबायखर होयो जोंनि जि हेमन्त बिश्व शर्मा सारखौ आं धन्यबाद होदों जे आंनि लाइफनि थाखाय जे आंनि लाइफआव आं जि साकरिखौ मोनबाय जोंनो पस्टखौ दिहुनना होबाय आं हामबाय होनदों आरो जोंनि सार प्रमद सारखौबो हामबाय होनदों आरो जोंनि सार गबिन्द सारखौबो हामबाय होनदों बिदि जोंनि थाखाय बेबायदि पस्टखौ दिहुनना होनायखाय आंनि लाइफखौ बनायना होनायखाय आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों बे समावहाय साख्रि लानाय समाव माबा मोनसेफोर रांखावरिफोरनि हामबाय होनदों जोंनि बेबायदि BJP सरकारखौ आरो UPPL सरकारखौ जेबो रांनि जेबो करपसन जायाखै जों गावनि खस्थ' खालामबानो जों मोनगोन मानोना दानिया जेबो रांनि करपसन गैया बेनिखायनो दानि सरकार UPPL आरो BJP दोलोखौ आं हामबाय होनदों बे समावहाय नोंनि जितु उन्दै गथ'फोर दं लाइमोनफोर दङ बिथांमोनखौ मा होननानै थुलुंगा होगोन आं बेखौनो थुलुंगा होगोन जे नोंथांमोना खस्थ' खालाम जि पुलिसल' नङा नोंथाङा जि थांखि दोङो जि मा दोङो नोंथाङा खस्थ' खालाम जोंनि सरकाराबो नोंथांमोननि थाखाय नायबाय थादों दानि जुगाव जेबो रांनि करपसन जायाखै नोंथांमोना गिनाङा बेनिखायनो खस्थ' खालामनानै जेन नोंथाङा खस्थ' मावलांबा गासिबो जाफुंलांगोन आरो